बाक्सानि रुपहियाव खुंगा 23थि साजिसे बिएलटि मुंख्लं सान फालिदों। दिनै सिगां बोसोरफोरनि बादिनो साजिसे बिएलटि मुंख्लं सानखौ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि रुपहि हालामनि सिङाव थानाय हाहुसरा सेरिकालसार फार्मनि साखाथियाव थानाय साजिसे बिएलटि मुंख्लंफोरनि मांखरसालियाव खुंगा 24थि साजिसे बिएलटि मुंख्लं सान फालिदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मैयानिफ्राय लानानै दिनैसिम अदेबानि साननैनि हाबाफारिजों जायो आरो गिबि सानाव जिल्लायारि बुलुर बादायलायनाय हाबाफारि जालाङो। नैथि सान बादियै फुंबिलिनि समनिफ्रायनो फिरफिला दैखांनाय हाबाफारि जालाङो आरो बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो कख्लाबारि ब्लक बिपिएफनि बारग' आफादगिरि शंकर बसुमतारिया। मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावजेननाय बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बिपिएफनि पिएमबि सोद्रोमा नारायणी बसुमतारि बिथाङा आरो फुंबिलिनि समाव आर'ज गाबनाय हाबाफारिजों बिएलटि जे मार्टियार्स डे जोंनि फालिदों मुंख्लंसारफोरनो जि बिबार बावदों बेनि सोमोन्दै मा फोरमायनो सानो? गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि गासैबो निउस चेनेलनि सामलायगिरि नोंथांमोन गासैखौबो आङो मान बावबाय। दा देग्लाय 24 बोसोर जाबाय जे जोंनि बे मुंख्लं बिएलटि बिथांमोनखौ जोङो मान बावबोनाया बिबार बावबोनाया आरो देग्लायबो जोङो बेखौ हाबाफारिखौ लानाय जादों। नैबे समाव दा गोबां न'खरफोरानो जे मुंख्लं जालांबाय गोबां मुंख्लंफोरनि मेगनाव दिनै मोदै नुनो मोन्दों। नैबे समाव मुंख्लं न'खरफोरनो मा फोरमायनो सानो? आङो मुंख्लं न'खरनिसिम बेखौनो खावलायगोन माखासे मुंख्लं न'खरा एसेब्लाबो थांनाय माखासे बोसोराव जाय समाव जोंनि मानगोनां हाग्रामा सार बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै सामलायदोंमोन बे समाव बिथाङा जथेस्थ' अनसुंथाइ होदों जेखौ जों मिथिगौ। नाथाय माखासेखौ मोनाखै जानो हागौ नाथाय मोनद्रायै नङा जोंनाव बे मोनसे रेकर्डआ दङ मोन्दों आरोखि जिखिनि माने जोंनि बे जिसेजन एक्स बिएलटि न'खर बिथांमोना खमैबो 5 लाख रांखौ चिफ सारा जोंनि हाग्रामा सारा माने होदों आरोखि बेया जोंहा रेकर्डआव दं जों मिथिगौ आरो बेखौ। नैबे समाव दा रुलिं सरकार सोलिगासिनो दं। नैबे समाव गोबां न'खरफोरनोनो गोबां बायग्रेब बायथेब न'खर जों नुनो मोनबाय दं। नैबे समाव बिएलटि गोबां सुबुंफोरानो मुंख्लं जालांनायखौ जों नुदों। नैबे समाव नैबे बानजाय आफादनिफ्राय माफोर खावलायनो सानदोंमोन? दा बेखौथ' नोंथाङा जि खोथा सोंदों जे दानि समाव जे बे माने बायग्रेब बायथेब जानानै दं बेखौथ' आं बुंनो हाला जेनेबा दा रुलिं गभर्नमेन्टआ बेखौ सोरबो जों नायदों नायाखै बिथांमोननि खोथा बे एजेन्डा बियो खिन्थु जों बिपिएफ हिसाबै बेखौ माने जों खुंबाय थादों आरो जोङो खुंबायबो थागोन। गभर्नमेन्ट थानाय जों खोथा गैया जों बेखौ जोङो पार्सनेल डनेट खालामलायनानैबो जोङो बे हाबाफारिखौ जिसे मुंख्लं बिएलटिखौ बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो अरायसम जोङो फालिबाय थागोन। दा उननि समफोराव माने बे दानि जि नोंथाङा सोंदों आंनाव जे गेदेर गेदेर जानाय दङ मा दं बे खोथाखौथ' आं दा बुंनो हाला जायखिजाया जोङो बे हाबाफारिखौ मावफुंलांबाय थागोन आरोखि।